Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय शिलंआव थांनो नागिरदों। मिथिया पारमिसन मोनगोन ना मोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो जाय थांनोसै। आं मोनसे खोथा बुंनो मोननैखौनो बुङा र' नानि मोनसेखौनो होनगोन मा मिथिबायना लावदुमा बांसिनखौनो माने स्किनाव नांथाबनाय गस्ला गानो बेखायनो आं बुंदों मा एसे गिदिर साइजखौ गानबा साबसिन नुगोन होननानै दिनै आङो बुंथाब फाइनेलि गाइस दिनै आं लावदुमखौ एसे बिग साइजनि ड्रेस गानहोमारबाय नै बेसे मोजां नुदों नायना उदैखौबो नों जाबाबो गिदिर नुवा बेसे बरिया नुदों ना मोजां नुवाखै होनबा नोङो थफिल' गानो होनना बुंलायगोन दा बिदि गानो आरो बिदि था औ नाय नुबाय दा उनाव गान ओंखारबा दे ओमफ्राय नै आगै अनजनाबो थांगोन ओमफ्राय आरो इ सासेयाथ' थाखायो आदालै आं देनां बेंक पार्टि गैयाब्ला हाबा जाया Soko gozoनै ग्रिम मटर गारिजोंसो आंखौ लांफै नों आदा ग्रिम मटर गारिजोंसो आंखौ लांफै डेन्जारना इयो मेथाइया आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो लामायावथ' दायो जेबो डिस्टार्ब गैथ'थारा दे थांबाय थाथ'नो होमबा ना नायलांबाय थादो ओमफ्राय नै टल गेटआवहाय लाखिदोंमोन जोंखौ ओमफ्राय चेक खालामनानै हगार हरफिनदो आरो माने जोंनाव पास दंखायोमोन ना बेखायनो थांनो होबाय ओमफ्राय बेलेगखौ थांनो होनाय नुवाखै दे आङो खिन्थु आं एसेबां मोजाङै मिथिया माय गड लाखियाखैथ'स माबा गेटआव थांनो मोनमारसिगोन होनबालाय ना नामा Marsigo rakira dong kuma? Gila. Tangduan marsigo. Thank you sun kiss berubah ini angka sandunga. Thank you. Tangduan marsigo. Really? Finally guys जोङो दा लामा गिदिं गिदाखौ बारलांबाय guys. Finally guys जोंखौ चेक खालामासै पुलिसा. नै दायो जोङो फैयै नैबे ब्रिजखौ मोनबाय ओमफ्राय नैबेथिं स्ट्रेट थाङोबाथाय सिलचर थांजायो माबा थांजायो बिथिं ओमफ्राय नैबेथिंहाय जोङो थांसै शिलं ओमफ्राय नै दायो जोङो बारापानिनि ब्रिजखौ मोनबाय नायलांदो नोंथांमोना जा हायो भिउखौ आं दिन्थिबाय Finally guys, जों बरापानि मोनफैबाय नायनोसै दा ओंखारनानै थांनो मोनगोन ना मोना दैयावहा बोट गाखोनो मोनगोन ना मोना नायनोसै
भिउ पइन्टखौ नायनो थांगासिनो ओमफ्राय नै नायलाय बे कारनि टायारा माने बिसोरना बांसिनानो शिलंआवहा आं जिथिया फरायोमोन बे टाइमावबो नुखायोमोन आरोना कारखौ बिसोरो बांसिन टायारफोरखौ माने सोलायनानै लायो बिदि गिदिर गिदिरखौ लायो आरोना बिराद गाजा ओंखारदो मोनफैबायलै ओमफ्राय माथिं गाखोगोन दिले दे आंखौ हानर इथिं या ओइफोर हाबनो हाया ना हा हाबनो हागोन खोमा ओमफ्राय आंनि खानाया मानो इदि जाखो आङो मिनिनानै थैनोसै मिथिबायना आं खिथानो हाला मानि थाखाय मिनिखो जि मोजांखाना जायगाया नायनो आं मोजाङै देखायनो दे ये देखो क्या प्लेस है क्या ऑसम प्लेस है बढ़िया खाना जागायानो बोरैबा जाजोबना दंलै ओइथिंबो नायनो जि सान्दुं ना नानि हो जोङो दा थांगोन ओइ जायगायाव थांनो नागिरदों ओइयाव नै ओइ जायगायाव थांनो नागिरदों ओइयाव आगै उन्दुना मा जाखो मोजां मोनाखै जे गुफुर नुदों नोंखो मा जाखो गोबाल मोननाया हामबाय फाय ओइयाव माबा लोंबानो मोजां जागोन थांसै दायो जोङो गाखोफिननोसै ओमफ्राय जायगायाव थांनोसै दायो जायगा देखायनायावहा गाखोनाया न' ओमफ्राय नै दायो जोङो फैदों अर्किड लेक रिजर्टआवहाय स' नायलांबाय थादो बेवहाय मा मा दङ ओमफ्राय नै जों थांबाय थानायावनो एसे थांफ्लांदो बेयावहाय सिकिउरिटि चेक जायो गारिनि नाम्बार आरो जों खैजोन फैदों आरो टिकेटखौ लाखायो ओमफ्राय हेन्ड सेनिटाइज खालामो प्लास टेम्पारेचार चेक खालामो ओमफ्राय पार पार्सन 50 रुपिस जोङो साब्रैमोन नालाय बेखायनो 200 लाबाय स' दायो जों थांगासिनो वाटार स्पर्ट्स कमप्लेक्स वाव जि मोजांखाना वाव इयावनो दोननांगोन नामा इयावनो दोननांगोन हा इयावनो दोननांगोन जारि बिलाइ दोङोलैनो आयौ आं हालासो जोंनि बर' मानसि होनबाथाय मा होनदों मा होनो Johnny, मोनफैबाय
टिं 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 साबिया लानांगौमोन ना नै नुहुरस्रायाखै गुफुर गुफुरथार दै दोनो डेन्जार गाजाखालै आंनि खानाया मा जादों फाइनालि सफैनानै बोरै मोनखो फाइनालि खिथादो नोंथाङा बोरै मोनखो आं नुफेराखैमोन बेखौ बे गेमस्रिनि दैदेननायाव नुफैबाय ओइयाव गाखोनो मोनगोन ना मोना मोनगोन हा मोनगोन गाखोगोन दे होमबा गाखोनो औ गाखोगोनलै खेबसे ना गिया नै ओइयाव मानो नुहुराखै ओइयाव ओइलाय ओइयाव वाटार बिल्ला बायसा ना जि बरिया ना सानस्रिनो लुगैबाय आं इदिखो ओइयाव बेसे मोजां अ इयाव गाखोनिफ्राय आच्छा ना इसोमोनलाय पारा मा पारलेलाय Wow, dia kan juga. Hah? Dia kan udah. Durian deh. Gue bilang kan. Ayo, bisa lele dang ke. Musan segeso ya. Ha, masli milai. Hei, maro. Maro. Ini dah. Pendom dah. Ini siapa? Medan. Asun Fwibai. Ini yang pencabar ini. Oh, betul lah. Oh, saya share ini bari foto itu sudah. Tiket lain ni lau dulu mak. Tiket lain. How much for per person? 50. 1,000? How possible? Maybe बेयावहाय नोंथांमोना फैनो हागोन होनदो ओमफ्राय दहयजे आङो बै भिउखौ देखायहैदोंमोन ना नै बै गोजौआव थानानै देखायहरदोंमोन आं आंनि आखायासो फकास जागासिनो नै बेयाव थानासो देखायहरदोंमोन आङो मा होनदो बेसां आयौ Hey, per person 1,000 नङा दां 4 person 1,000 Oh, साब्रैयाव 1,000 बादै साबायाव बाबाबो 1,000 हम लोग को डर लगता है ना इसलिए दे जल्दी से पहनो hey दैयाव गोलैगोन सना नाङा गान नाङा होमबाबो ना ठीक है गंगाक माबा जायो दे मारि नोंलाय भिडिअ लाना लायनानै आंगारना गारनांगोन नै इखौ इखौ हम मबाइलखौ हम नोङो जाबाय पुलिस हे बे आं सानस्रिनो हाखागोलै ओइ आं हाया दे बाला गानानो इखौला आं जाखाबाय दां आंनिया मारै बा आंनि बेगनि कालारजों मिलायबावदोसो ना नङा मोननै गैया सा मोननै गैया नामा क्या इसमें दो नहीं है क्या गिर जाएगा तो ओइ मा नोंलाय बदायलायनो बाला ओइ जेबो दङ आंनिया माने फिटाया मोनसेल'लै आंखौ थैजानो गिनानै फिटा मोननैखौ होबाय माने गावहा सानस्रिनो रोङोनो आरोना आंथ' सानस्रिनो रोङा नालाय ओइ आंबो रोङा दे आब' हा गिनालै आं दोङो आं बासायगोन ना भगबान दोंलै कृष्ण भगबान दोंलै कृष्ण भगबाना कृष्ण कृष्णल' आरो रुलैनियाबो सासेया गानखायाखैनो दस' ये एबार आगैया गानदो दे
पुलिस बायसा नुमारदोंलै नोंखौ थाइलेण्डनि पुलिस बायसा नानिखौबो तो आप चलाएगा वो पानी कहाँ मिलेगा पीने के नहीं मिलेगा ना बिराद गांथा दंना हले आंबो एसे हरनानै wow I'm so excited man आप नहीं पीनेगा स्लैब जैकेट नेट मिलेगा कि नहीं इधर उधर अब रोना wow नै खोनायाखै नों इदि इखौ सोना लायो मोननैया इलाय सिङाव ikan नुवाखै इयो बनानिखौ पुलिस बायसा नुखादोलै हमथा ayo kita sana sampai wow wow ये ड्राइवर है ये नेशनल ओमफ्राय नैबे दै गेजेरावना हा एसे दङ आरोना ओमफ्राय बेयावहाय न'फोरखौ नुहुरदो बे न'आवहा मानसिफोर थायोनो आरोना ओमफ्राय बिसोरो नावदोनो थांलाय फैलाय खालामोनो मान डेन्जार दैया मालाबा लोमसावबा आयौ गिलुलु आं उन्दुलांनाय नङा बेबायदि जायगायाव हानायानो नङा आङो जि पेक लारायबाय थायोलै ड्राइभारसो खोनासंनो बालायलायबाय खोमा खिन्थु मा खालामनो उपाय गैया बेस्रा बेबो रिप्लाय होबाय थादो नै इथिंबो सब न' दंजोबो ओमफ्राय इसोरो नावकादो फैबाय थायो आरोना नावकादो थांलाय खालामोबाबो ना बिराद गिथावना ना उपाय गैया ओमफ्राय बिसोर सानैया गिनानै जनानै दंबाय थायो गसङाखै आंनि आरो डेन्जार अच्छा है ना लाउडुम अच्छा है जा भाई हो गया इतना जल्दी से इतना जल्दी से हो गया
गाखोखांबाय गिनाय मोनो हा लाइफ जैकेट यहाँ पर रखना है आप भी पहन कर चलाना चाहिए हिंदी मालूम हिंदी हाँ मालूम हाँ सोर आदा नैखो इसनिया बा माने आदा सिखावफोर जारि सिखावफोर जारिया जि मोजां दोङोनो नै ओमफ्राय दा जारि रायख'फोरा नैबे जारिया ओमफ्राय जि नै मागो दाउ फिसा नोंसोर शिलं फैनानै बे जारिखौसो खावनो फैबाय होमबा मुलि आयु आंथ' मिथिया दे आंथ' रोङा मादि मैगं सिखावफोर नोंसोरखौ आङो लेंनाय नङालै बिदि लाङो नामा ओमफ्रायलाय इ मोनसेयालाय इ पुदिना खोमा इ पुदिना नामा इ पुदिना नङालै हा नैबे हागा उन्दैयावना जानो बिराद गोथाव बबे हागालै जाबाय माने जायाखै सोरो आङो नुवाखै बिराद मैगं खानो गोरोंलै लावदुमा नोंखौ लायाबा सोरखौ लानो नोंखौ नुनायाव माथो बिदि मैगं खानो गोरों मैगं ओंखाम ओंख्रि संनो गोरों बायसा नुवा हा नोंखौ नुथारा दस' आं संनायखौ जाय मोनजायो गारनायालै नोंखौ नुवा दस' कालै जायरा हे इखौ जाला नांलै गोरासो खोमायो जलालै थांसै बाय जाबाय मादो जागोन इखो दाउ गोथाव मोनजागोन मुलिसो लोंजागौ लोमजानाय गगा मोननायनि थाखाय मोजां दे जाबाय दे थुदो लासिं सिं सोरबा फरसुनार गारि लाबोलायनायानो जारि खानानै लाङो फरसुनार गारि लाबोनाया जारि खानानै लाङो नङालै जोङो एक्सुवेलि पारमिसन लाना खादो आरो ना नङाबाथ' खानो मोनाना ओमफ्राय बियो माने बिराद अर्गेनिक नालाय बेखायनो जों खानानै लाबाय ओमफ्राय दा जोङो थांनोसै नैबिथिं ओइयाव मोनसे दलं दंबावो बेयाव गाखोहैगोन हैथिंहाय जि सुनसानखाना जायगाया चलिफाय रुक जाओ चलो इयाव पिकनिक जानो होयोना ओमफ्राय नैबेयावहाय अर्किड लेक रिजर्टआवहाय पिकनिकबो जानो फैजायो नोंथांमोना जुदि पिकनिक निउ इयारफोरावहाय पिकनिक जानो गोसो दङब्ला बेयावहाय फैनानै जाफैनो हागोन बिराद मोजां मजा जायगा ओमफ्राय दा जोङो ब्रिजआवहाय थांगासिनो नै जोङो बे ब्रिजआवहाय थांनो नागिरदों वाव नायलाय जि बरिया ना हैलाय नै बे फैनांगौ वाव इथिंबो नुयो दस' हा भिडिअ लादे अबेथिं है इथिं फैजाला मा गारिसो जायो नङा इ गारिदो फेरिजों ओ इथिंबो फैजायो यहाँ पर जा सकते हैं ना चल सकते हैं टूटा हुआ तो नहीं है ना जा सकते हैं ओके So we can go there. Follow me. I'm so lonely, broken angel. I'm so lonely, broken angel.
Buriya kana? लामाया इखौ Langna deh. मोसा थाबायग्रा लामा Buriya kana? I just realized I've built walls a mile high to protect my heart, but now I'm all alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle, it needs a bridge. Been too scared that I unravel. Brick by brick, I built these walls. Now I know that I am strong. Just watch me tear them down. I'm gonna tear them down. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? Just watch me march towards the battle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. Watch me march. If it couldn't break your heart, is it really love? दा बेबायदि सिचुएशनावहाय रेस्टुरेन्टखौ बन्द होननानै बुंदों आरो खुलियाखै जानो मोनाखै इथिंनो थुसै दा ओमफ्राय लामा ससेयाव मोनगोन होननानै बुंदों नायनोसै मोजां मोनना मोना दै गांनानै थैनोसै दखान फिसायावबाबो लाखिदो मिथिबाय दै लोंनो बिराद दै गांबाय दिनै आंखौ लावदुमा नैबे जायगायाव लाबोनायाव आहा गोसोआ बेसेबा रंजाखांबाय थेंक इउ स माच ओमफ्राय गारिखौ इदि सलायो नामा बुरबक गोसोआ रंजाखांबाय आंनि नै लावदुमिया ग्रिन कालारनि एपोल फना आंनिया गोल्डेन गोसोआ रंजाखांबाय आंनि हाय सना नै मा आंनि चेनेलखौ नायना दाबो साबस्क्राइब खालामनाय हा आं होनखादों आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालाम होननानै मा बिलाय आंल' लोङोब्रा बिसोरथ' लोङानो जेबो गैया बिसोरो खेबे सानदोंखौ फैयाखै दै सरबत होयो आरो जोंखौबो देखायनांगौ ले देखायगोन आरो बाजि लावदुम दांदों गस्लाया जि एखेमार सोरबा मोनसे रेस्टुरेन्ट फैना मोसायो नामा बुरबक गेमस्रि दैमारि दे जोंखौ बाय दोनबाय बाय आंबो मा जाखो मेगन नायखाया आङो आं मानसिफोरखौ गिनाय मोननानै लिरनाबो होखालायलायदों नै ओमफ्राय जों अर्डार होदोंमोन चिकेन चिलि चिकेन ओमफ्राय फ्रेन्च फ्राइज ओमफ्राय रासियान सालाद नन भेज बेखौ जानोसै ओमफ्राय गिनाय मोनोना भाइरेल जानो बेखायनो ओमफ्राय जाबाय थाबाय जानानै ओमफ्राय जों थांनोसै ना मा होनो स' आं बेयावनो थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ होननानै बुंखाबाय स' बाय बाय Thank you.